हाय लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ गोजोन मोनाबिलिनि फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय। दिनैनि ब्लग्सआव मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आं सनाफोर नायलांदो अननानै जोबजासे। नै दिनै जोंहा थाइबें ओंख्रि जानो नागिरदों लोगोफोर। आं दा थाइबें हानोसै न'नि आरो अखा हानायखाय बारा साइज गैला दे नै थाइबेंआ। दासो खानानै लाबोदों आं सनाफोर। गगा मोननायखाय गारामाया एसे बोरैबा जादों। थाइबें हानोसै आं लोगोफोर। दाउजों जानो नागिरदों थाइबेंजों दाउ लोगोफोर। बेखौनो हानोसैलाय आङो। लोगोफोर आं दा थाइबेंखौ हानानै सुनानै लाखांबाय। आलु दरनै दरथाम होदों आरो आङो थिथा। थाइबेंजों दाउ संसै। दाउआ हाबथ'वाखै सान एसे दंबावो नालाय। दाउ हाबबाथाय संनानै होनोसै गग्रायाव। दाउआनो हाबथ'वाखै दाबो। हाबहां जाबाय आरो। थाइबें बे मैथ्रु बिबारखौ एसे बाथोन देनोसै आं। थाइबेंजों दाउ मैथ्रु बिबार बाथोन। अखा हानाय नालाय मा जागोन मा लोंगोन जायो लोगोफोर। ओंखायनो न'नि दाउखौनो मासे हमहैसैलाय आङो। नै दै गुदुं बानायबाय आङो। दुंबाय दैयाबो दाउआसो हाबथ'वाखै दा। दाउ हाबबाथाय फुथारनांसिगोन। दैया ओंखारबाय। दाउ फुनो थाखाय दै फुदुंदों आरो आं। दाउफ्राबो दाबो हाबाहाय। अखा हां जाबाय नै बोथोरा। नै ओंखाम संनायनि सिगां साहासो बानायग्रोनोसै आं। साहा फुदुंनोसै आं। ओमफ्राय ओंखाम संसै। साया जाबाय दा। लुनोसै आं। दा साहा लोंसै। लाइना दासो जाखो। नै मोनाबाय। साहा लोंखांनानै दाउ हमहैसै जोंहा। गथ'फ्रा मेथाइ जालागासिनो ओइयाव। दाउ बेदर जानो हमबाय नै। दाउ फुगासिनो जोंहा। थाइबेंजों दाउ संबाय जोंना। मैथ्रु बिबार बाथोन एवबाय। आंना ओंख्रिया थाइबेंजों दाउ लकेला। जोंहा ओंखाम जानो नागिरबाय लोगोफोर थाइबेंजों दाउ।